आं थारैनो जोबोर हारसिंनो जाबाय। सोरखौबा थार गोसोजों मोजां मोननानै आं गोरोन्थि खालामबाय। आं मोनथियामोनदि सोरखौबा थार गोसोजों मोजां मोनोब्ला बिनि फिथाइखौ नंखाय अननाय, नंखाय साननाय मोनगोन। नाथाय दिनै आं नोंखौ खोमानानै बुजिनो हादों जे थार मोजां मोननायनि फिथाइखौ गोसोआव जोबोद दुखु मोनो। नोंखौ लानानै आं गोबां सिमां रनसायदोंमोन, नाथाय बे सिमाङादि माब्लाबाबो जाफुंनाय नङा आं सानाखैमोन। आं मा गोरोन्थिनि थाखाय बे साजाखौ मोनदों आं मिथिया, नाथाय आं थारैनो मोनथियोदि आं नोंखौ दिनै बेसेबांनो मोजां मोनो, जेसेबां सिगाङावबो मोजां मोनोमोन। गोसो हगारसारनानै नोंखौ अननाय होदोंमोन, नाथाय नों अननाय मोजां मोननायखौ जेबो बुजियासै। अपमान खालामबाय आंनि अननायखौ, आंनि अननायखौ गाफ्लेना थांबाय नोङो। खेबसेबो सानदियासैदि नों नोंनि अनगायै आं बोरै थांना थागोन। नों आंखौ खेबसेबो सोङाखिसै आं मा नागिरदोंमोन। आं खालि नोंनि अननाय, थार मोजां मोननाय अननाय नागिरदोंमोन। नाथाय नों आंखौ जोबोद दुखु होबाय सना, जोबोद दुखु होबाय। नोङो सुखुयैनो था सना, नोङो सुखुयैनो था। आंलाय मा थागोन बेबायदिनो थांनानै अराय जिउआव नोंनि गोसोखांखौ बोजबना, माब्लाबा निजोम जायगायाव जना हारसिङै जोबोद गाबो, हरसे नोंनि खोथा सानै सानै बिखाया साखाङो सना, बिखाया साखाङो। आं जोबोद लोरबां जाबाय, आं जोबोद लोरबां जाबाय। गावनि होननानै नोंनोथ' दङमोन, दाथो आरो रावबो गैलिया, आरो नाङाबो। सानदोंमोन आं आरो थांनानै थाला, नाथाय आं थैनोबोथ' हाया। मानोना आंखौ मोजां मोननाय आइ आफा दाबो थांना दङ। आंनि आइ आफानि मोजां मोननाय आरो नोंनि गोसोखांखौ लानानै आं जेब्लाबो थांना थागोन। नोङो सुखुयैनो था सना, नोङो सुखुयैनो था।